চিনাকি দিবৰ কাৰণে অনুৰোধ কৰিছোঁ। দ্বিতীয়ত মই আৰু চিনাকি কৰিবলৈ বিচাৰিছোঁ মিষ্ট্ৰেছ গীতাঞ্জলি পেগু, লেকচাৰাৰ, ডিমু চিনিয়ৰ ছেকেণ্ডাৰী স্কুল। ধন্যবাদ যাচিল ৰাজীৱ গগৈ অনুৰোধ কৰিছোঁ। जिहेतु सिमेन्ट सापुरिनि बे कमार्स कलेज, बे कमार्स कलेजाव जितु फ्रेसार ससियेल बेयाव आंखौ गाहाय आलासि महरै लिंहरनायखाय आङो कलेजनि प्रिन्सिपालजों लोगोसे साफ्रोमबो फोरोंगुरुनिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ बावदों आरो साफ्रोमबो फरायसाफोरनिसिम आंनि अननायखौ बावहरदों आरो जिहेतु गोदानै फैदों बे गोदानै फैनाय फरायसाफोरखौ आं गोसो गोथारै बरायदों बिथांमोनखौ आरो जिहेतु फ्रेसार्स दिनै फैनानै जिहेतु बेयाव गावनि जिउखौ दानायजों लोगोसे न'खरनि बाथ्राफोरखौ साननानै साफ्रोमबो फरायसाफ्रा जाहाथे मोजाङै फरायो आं बेखौनो बिथांमोननिसिम आसा फोरमायदों। जों दिनैनि बा गोदान होनबाल' जानाय नङा, गोदान होनना बुङोबा जों गोदान सिन्था खालामनो रोंनांगोन। जायनि गोसोआव गोदान खोथा मिथिनो लुबैनाय, गोदान सिन्था खालामनो जायहानाखि साहस दं बा गोसो दं, बेफोरसो एक्सुवेलि गोदान आरो बेखौनो बे माबाखौ लाखिनानै गावखौनो गोदान जानानै सानफ्रामबो आपडेट जानानै जाहाथे सासे मोजां गुननि गियानि जानायजों लोगोसे गावखौ गावनि आथिङाव गसंनायजों लोगोसे समाजनि बिथिङाव मोजां मावगोन होननानै आं साफ्रोमबो फरायसाफोरखौ खावलायो। आरो बे सिमेन्ट सापुरियाव दिनै 9 बोसोर बेयाव कमार्स कलेज खुलिनानै बिनि फोरोंगुरुफ्रा जिहेतु मोजां रिजाल्ट खालामबोबाय थादों, बे रिजाल्टनि सायाव आं गोजोननाय मोनदों आरो आं बेखौनो खावलायदों दे बे फरायसालिखौ जों नायल' जाल' गंसेल' कमार्स कलेज बे सिमेन्ट सापुरियाव एफा गिदिर ओनसोलाव बे कमार्स कलेजखौ गायसननानै जोंनि जितु कमार्सियेल जितु सिन्ता, जितु सांग्रांथि बा जितु कमार्सियेल खालामनो गोसो जानाय बेखौ सांग्रांथि खालामनो फरायसाफोरनि गेजेराव सांग्रांथि खालामनायजों लोगोसे बेयाव गुन गोनां सोलोंथाइ होनायनि थाखाय आं कलेजनि साफ्रोमनिसिमबो फोरोंगुरुनिसिम साबायखर बावदों। सिमेन्ट सापुरि कमार्स कलेज सिनियर सेकेन्डारिनि जा फ्रेसार्स मिट, बे फ्रेसार्स मिटआव दिनै नुजाथिफैनानै नोंथांमोना जोंनिफ्राय जा मोन्थिनो लुबैदों बेनि सोमोन्दै आङो फंनैसो बुंनो सानदों। आं थारैनो जोबोद गोजोननाय मोन्दों नोंथांमोना फैनानै जोंनि फरायसालिनि जा बुब्लि बेनि सोमोन्दै नोंसोर सोंनो सानलायलाय। आं नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो बुंनो सानदों, मेसेज होनो लुबैदों जे थांनाय 2023 मायथाइयाव जाय फरायसा फरायसुलिफोरा सेथि थाखोआव उथ्रिनो हाबाय बिसोरनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनाय थाबाय। लोगोसेनो जोंनि सिमेन्ट सापुरि कमार्स कलेज सिनियर सेकेन्डारिनि जा फोरोंगिरि आरो लोगोसे कर्मचारि गासैनिबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिबाय। लोगोसेनो दिनैनि बे मेलाव बा दिनैनि बे प्लेसमेन्ट ससियेल सेलिब्रेसनाव जोंनि गाहाय आलासि हिसाबै UBPOनि गाहाय आफादगिरि श्री मनरन्जन बसुमतारी बिथाङा गाहाय आलासि हिसाबै नुजाथिफैदों आरो लोगोसे बुंथिगिरि हिसाबै शंकरदेव शिशु निकेतन सिमेन्ट सापुरिनि श्रीजुत सुरजित नार्जारिखौ जोङो खावलायनाय जादोंमोन। लोगोसेनो वाल मेगाजिन इन'गेरेटर हिसाबै श्रीजुत चन्द्रकान्त बिथांखौ जोङो लिंहरनाय जादोंमोन। लोगोसे सिमेन्ट सापुरि कलेजनि लेक्सारार एसिस्टेन्ट प्रफेसार श्रीजुत देबानन्द सिंहखौबो जों लिंहरनानै बिथांखौबो वाल मेगाजिन इन'ग्रेसन खालामहोनाय जादों। लोगोसेनो जोङो बिदिनो गुबुन गुबुन बिथिंनिफ्राय जोंनि बे दिनैनि प्लेसमेन्ट ससियेल सेलिब्रेसनाव आलासिफोरखौ लिंहरनानै जोंनि बे दिनैनि प्रग्रामखौ कालारफुल खालामनो थाखाय बयखौबो हांख्रायनानै लाबोनाय जादोंमोन। दिनै आं बेखौनो बुंनो सानो जे जोंनि फरायसालियाव जायफोर फरायसा फरायसुलिफोरा दिनै फरायगासिनो दं बेनि थाखाय आङो जायफोर गोसो गुदुं फरायसा फरायसुलिफोरा फरायनानै गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय दावगाबोदों बिथांमोननि थाखाय आङो बा जोङो जेसे हायो
नाजानानै गोजौ सोलोंथाइ लानायाव जोङो हेफाजाब होगोन होननानै आंनिफ्राय हास्थायनाय थाबाय आरो बयनिसिमबो साबायखर बावनाय थाबाय। लोगोसेनो दिनैनि बे प्रग्रामाव जा बड'लेण्ड बुब्लि रादाबगिरिफ्रा फैनानै जोंखौ सहाय सुजुग होफैबाय, बिनि थाखाय आङो नोंथांमोननिसिम साबायखर बावनानै आंनि बिबुंथि बेखिनियाव फोजोबबाय।